পাইছিলি কেটা ধরছিলি কেটা এটা ধরছিলি কিছু যাচ্ছিলাম বাউলি যাবে আঙ উনুরুদাই মনেনি बे साननैसो साखनरानि ओरैबायदि दावराव जागासिनो ससियेल मिडियायाव नुगासिनो हमजागासिनो सोरबा बोराय जानानै फैदों सोरबा बुरै जानानै फैदों सोरबा सिख्ला मानसियानो हमजादों गथ'फोर लांग्रा ओंखारसोदों बेफोरबायदि जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ खोनाबाय थादों थ' हेल' लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट आं नोंथांमोननो होगोन माने बिराद गुसुं जागोन भिडिअ'आ बांद्राय गोलाव नङा थ' जोबजासिम नायलां गिबियावनो आं नोंथांमोननो मोननै भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन मोनसेया जाहैबाय साखनरानि आरो मोनसेया जाहैबाय जितु अरुण'दयनि 9,000 फैसाखौ गोबां मानसिफ्रानो मोननो हायाखै नाथाय मानो मोननो हायासै नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअ क्लिपखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ फोरमायगासिनो दङ थ' थारैनो जितु साखनरा हमबाय थानायनि खौरांखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों आरो खुगाजों खुगाबो बिराद खोनालायगासिनो दङ माने गोबां हमनायबो नुदों सोरबा सिख्ला मानसिखौनो सोरबा बोरायफोर सोरबा बुरैफोर आरो हमै बुनाय बायदिबो नुदों थ' थारैनो नंमारगौना नंमारा माने सोरबाया फोथायदों सोरबाया फोथायाखैमोन नाथाय नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायोब्ला माने सैथो बायदि मोनगोन आरो नोंथांमोना एसे नायग्रो পাইছিলি কেটা ধরছিলি কেটা এটা ধরছিলি এটা ধরে একটু কত হয়েছে সেইটো ক'ত আছে যিকেইটা আছে তোক এৰি দিম কাহে নাই কেটা লৈছা বাচ্চা কেটা লৈছা কেটা লবাইছিলি কেটা ধরছিলি কেটা এটা ধরছিলি এটা ধরে একটু কত হয়েছে সেইটো ক'ত আছে ঘৰত আছে এটা বাচ্চা লৈছা সেইটো কাটছা না এনে জিন্দা রাখছা জিন্দা রাখছা Lagau. Ini nih. Nih. Suka. Nih. Malah ini kasih. Malah ini kasih dia. Akan warna dia. गासै जोबनाय नुवाखै हारसा बर' दंजोबो नुवाखै मानसिखौ खालामो महर मोनगोन बिदिजों सोरबा खालामगोन आंनि मोखै खालायो आजां गाजांनो अयनाय बानायो लेखाया माबायदि गारफैबाय गावसिनो थारैनो नुनानै जोबोद आसरित मोनदों ससियेल मिडियायाव नुबाय थादोंमोन सिख्ला मानसिखौनो हमजानाय बोराय मानसिखौनो हमजानाय ओमफ्राय बिदिनो जि माने फाग्ला टाइपनि फैयो हमजायो बुजायो थ' नैबे जितु भिडिअ क्लिपआव भाइराल जानायाव नुबाय बे हिन्जावसाखौ बे हिन्जाव मानसिखौ सोंनायाव दा बिथाङा खोन्थादों जे हमनो फैदोंमोन मानसि हमनो फैमारदोंमोन दा सासे हमनो नागिरदोंमोन होननानै बिथाङा खिन्थानानै लाबाय थारैनो सैथोमार बाथ्राया थ' गोबां माने गथ'फोर हमनाय खोनादों लांदों थ' बेफोरबायदि जादों दा थाखा फैसानि थाखाय बिराद माने मा खालामगोन मा थागोन उपाय गैया दा बेफोरबायदि जायो नालाय मानसिया दिनै गाबोन मुगायाव बहुद आंखाला बारा जाबाय बेखायनो जेखौनो गोसो जायो बेखौनो मावो मानसिफ्रा थ' बेखायनो सांग्रां जा जायफोरा गथ' गथायफोर गामि ओनसोलाव जुदि आनसिनाखि मानसिफोर फैयोब्ला सांग्रां जानानै माने सिनाय मोनै सोरबा साधुफोर जाफ्लांनानै फैगोन सोरबा बायदि रोखोमनि रुप लानानै फैगोन बैसोरनिफ्राय एसे गोजानाव थानो
नाजा आरो गामिनि रायजो राजाफ्रा एसे हुसियार खालामनो नाजा आरो दा जितु अरुणदय 9000 फैसा मोनैनि मानि थाखाय दावराव दा बिनि फंनैसो बाथ्राखौ आं फोरमायहोनो सानदों जितु 9000खौ गोबां मानसिफोरानो मोनाखै अरुणदया मेनलि जायफोरा बिधवा जायफोरा बिकलंग जायफोरा माने खामानि दामानि गैया एकदम बिराद दुखुथिया न'खर बैसोरनि थाखायसो मेनलि फार्स्ट प्रायरिटि हिसाबै आरो ना फार्स्ट प्रायरिटि हिसाबै बैसोरनि थाखायसोमोन सेकेन्डआवसो माने एसे दुखिया एसे सोलिनो हासाबनाय बेफोरबायदियामोन नाथाय जों नुनो मोनबाय दिनै जे जायफोरा बिकलंग जायफोरा बिधवाफोर जेनेबा हमनानै ला हौवा गैजायै आइजोफोर बैसोरबायदियानो नामा दानलांजोबजाबाय आरो बिराद दुखिया न'खरफ्रानो नामा दानलांजोबजाबाय दा बे मानि थाखाय जाखो होनब्ला थांनाय जितु 2025आवनो जेब्ला बिटिसिआव इउपिपिएल गभर्नमेन्ट दंमोन बे समावनो 3.0नि जितु अरुणदय प्रसेस सोलिबाय थादोंमोन बेयाव अलरेडि कमप्लिट जाजोब्बायमोन थ' गोदान लिस्ट लानाय आरो गोजामखौबो रिभिउ खालामफिननाय बे कमप्लिटलि जानानै लिस्टआबो आउट जाखाबायमोन नाथाय बिटिसि इलेक्सननि थाखाय स्टप जानो गोनां जादोंमोन बिटिसि इलेक्सन जोबखांनायनि उनाव थ' गोदान सरकार फैबाय बिटिसिआव गोदान सरकार फैनायनि उनाव माने अरुणदयखौ स्टप खालामदोंमोन थ' गोदान सरकारा मोनसे गावसोरनि बायदि रुल खालामबाय दा बेहाय माने आरो गोदान रिभिउ बिथांमोना खालामफिनदोंमोन दा बे खालामनायावनो किसुमानखौ दानलांबाय जायफोरा सिगां मोनामोन जायफोरा बिपिएफ बा पार्टिनि मानसिफोर बिथांमोना क्राइटेरिया गैया हिसाबै बिथांमोना मोनामोन थ' बेखौबो माने माखासेखौ सोबाय आरो बेहाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ माखासे लिमिट हिसाबै हरखादोंमोन जे अरुणदयखौ बिटिसिआव एसेबांखिनि हरनाय जागोन थ' नाम सोबाय गोदानखौबो सोसिन सोबाय आरो जायफ्रा मोनबाय थाग्रा बिथांमोनाबो दंखायो अभार लिस्ट जाहैबाय अभार लिस्ट जानाय हिसाबै जायफ्रा गोदानफ्रा मोनबाय नाथाय माखासे जायफ्रा मोनथावना बेफोरसो दायो माने डिलिट जानो गोनां जाबाय आरो दा गोबां माने बेफोरबायदि जादों आरो थ' बेखायनो बिनि सायाव गभर्नमेन्टआ मा राहा लायोसै बिनि अफिसियेल आपडेटथ' दासिमबो गभर्नमेन्टआ फोरमायथ'वाखै